क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि बेन्दोङाव इस्ट मालिगाव महेन्द्रपुर प्राइमारि इउपिपिएलनि बानजायनायाव दिनैहाय लांदां बैसागु जि फालिदों बे फालिनायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा बे फालिनायनि गेजेरजों नैबे बाथ्राखौ थोंजोङै जोङो फोरमायनो नाजादों जे जोङो रीति नीति गोदोनिफ्राय बैसागु बिहु फालिबोनायनि जि परम्परागत भाबे फालियो बेखौ नोजोर बोनानै जोंनि उसुंसेयाव थानाय गुबुन गुबुन जाति गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव अनलायनानै थानो हानाय बेखौ जोङो भातृत्वबोध जोङो बजाय खालामनानै जोङो जेन सोलिनो हायो बेखौ नोजोर होनानै दिनैहाय जे महेन्द्रपुर इस्ट मालिगाव प्राइमारिया जे लांदां बैसागु खुंदों दा बियो गमामा जोंनि ओनसोलनि थाखाय बा बे प्राइमारिनि नङालासे समग्र क'क्राझार जिल्लायावनो बे मोनसे नोजोर होथाव मोनसे हाबाफारि होननानै आं सानो। मानि थाखाय लादों होननानै सानो जे रंजालि बैसागु फालिथायखौ? दा जों बे दिनैनि बे रंजालि बैसागु फालिनायनि गेजेरजों आं बेखौनो मोनसे मेसेज आकारै आङो बुंथिनो नाजादों। बे फालिनायनि गेजेरजों व्यक्तिगत भाबे बा न'खर भाबे बा गामि ओनसोल बा समाजारियाव जे गोग्गो गोजोन खौसेथि जोंनि गेजेराव गोजोरै थानो हाथों आरो गोजोरै बे ओनसोलाव बिदा फंबाय अनलायनाया सोमजिनो हाथों गोग्गो देहा लानानै फैबाय थानाय दिनाव सोलिलांनो हाथों होननानै आङो बेखिनि मेसेजखौ आंनिफ्राय होनाय। गुबुन गुबुन जाथि बा संगठनफोरा नैबेहाय ज' जानानै मोनसे रंजानाय हाबाफारिखौ मोनसे आब्रुथिजों खुंगासिनो बे समाव मा बुंगोन? बेयो जोंनि थाखाय देरगाथाव मोनसे लक्षण। बेयो जोंनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय जोंनि गेजेराव जे खौसेथि जों दङ बेखौ फोरमायनाय जादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव जुदि जोङो खौसेथियै जोङो गोजोन खौसेथिखौ बजाय खालामनानै जों जुदि सोलिलांनो हायो निस्सय जोंनि गेजेराव जौगानाया फैगोन होननानै आसा खालामनो हायो। मा हाबाफारि लादेरनाय जादों? दिनैनि हाबाफारियाव गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि मोसानाय बैसागु फालिनाय बे फालिनायखौ गाबागाव जातियाव बोरै फालियो बेखौ मोनसे प्रमोशन बादियै देखायनाय जागोन। बर'आ बर'नि बैसागु फालिनाय आदिबासिया आदिबासिनि बिहु फालिनाय बा राजबंसिया राजबंसिनि फालिनाय बे प्राइमारिनि ओनसोलाव जि जाति जनगोष्ठी दं बिसोरो बैसागुखौ बोरै फालियो बे फालिनायखौ गाबागाव जातिनि गेजेराव देखायलायनाय नायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। मालिगाव महनपुर प्राइमारि इउपिपिएलआ गोजोन आरो खौसेथि अनलायनानै जों जाहाथे फैबाय थानाय समाव ज' खौसेयै आगान सुरलांनो हायो दावगालांनो हायो जों बेखौ नोजोर होनानै जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारि इउपिपिएलआ दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो लांदां बैसागु फोरबो फालिनायखौ लानाय जादों। दा जोङो बेवहाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि दामनाय जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारिनि सिङाव गासै मोन 6था जाति जनगोष्ठीफोर दङ। जों दिनै गासै बे मोन 6था जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै गासै गावगाबागाव जातिनि कालचार जेरै सावथाला सावथालनि दामनाय बर'आ बर'नि दामनाय राजबंसिफ्रा राजबंसि गावसिनि कालचारनि दामनाय आरो नेपालिफोरा नेपालिफोरनि दामनाय आरो राभाफोरा राभाफोरनि दामनाय उरावफोरा उरावफोरनि दामनाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ जोङो ज' लानानै दिनै गावगाबागावनि कालचारखौ देखायनानै जों दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों। जों बेखौनो बुंनो सानो जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारिया फैबाय थानाय समाव जोङो गासैबो जोंनि प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो गुस्लायनाय बा सोलायनाय जों लाबोनो हायो। जोङो जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारि इउपिपिएलआ जोङो अहर जोंनि इस्ट मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनिफ्राय जौगानाय रायजो राजाफोरनि मोजां फारसे दावगालांनो हानाय न'खर संसार सोरजिलांनो हानाय बेखौ नोजोर होनानै जोङो इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारिया बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन फैबाय थानाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा सरकार सालायनानै बिपिएफ पार्टिया सरकार सालायनानै जोंनि गेजेराव गावजों गाव हारि
हारि माहारि जाति गावसा गावसि दावराव दावसि एना एनि लाबोदोंमोन नाथाय जोंनि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया पावाराव फैनाय लोगो लोगो 17 बोसोराव जोंनि गेजेराव हारिजों हारि दावराव दावसि एना एनि गावस्रालायनाय लाबोनाय गावजों गाव बेजों बे नायलायनो हायै बेफोरखौ जाहाथे जोङो गैया खालामनो जों खौसेयै गसंथानो हागोन खौसेयै ज' ज' रायजो जालांनो हागोन बेखौ नोजोर होनानै जोंनि सिमालिगाव मंडल प्राइमारि इउपिपिएलआ दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ लांदां बैसागु फोरबोखौ लानाय जादों। दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव जोंनि क'क्राझार जिल्ला कमिटि इउपिपिएलनिफ्राय 2 लोगो आफादगिरि फारियै बुद्धदेब मोसाहारि आरो लोगोसे रुदेब दैमारि आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोर आरो लोगोसे देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे वमेन उइंसनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे ब्लकनि गोबां दैदेनगिरिफोराबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो लोगोसे साखाथि फाखाथियाव थानाय बिसिडिसिनि मानिजाथाव मासिगिरिफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैफानो हादों आरो लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ गाहामै गाहाम जाफुंसार होदों। जाफुंसारदों होननानै नोंथाङा जोङो 100% बुंनांगोन 100% जाफुंसारदों होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोबा बेयावहाय गासै रायजो राजाफोरानो गावजों गाव एना एनि दावराव दावसि गैयाजासे दिनैनि बे हाबाफारियाव ज' ज' खौसेयै बाहागो लादों दा बेखिनिखौ फोरमायनाय जाबाय। गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।